हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव फिन खेबसे बरायहरनाय थाबावबाय स' लोगोफोर आङो दायो नै न'आवहाय माने दालि फुनो थांनो नागिरदों दायो सानजौफुनि टाइमा खैथा जाखोबा टाइमा दायो एकथासो जाबाय खोमा ओमफ्रायो आङो दालि फुहैनो नागिरदों आरोना ओमफ्राय न'निनो आरोखि ओमफ्राय खामलाबो दङ नामाथाय मिन्थिया आङो थांफेराखै दिनैसो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय ओरैनो न'आव थास्लायस्लाय मा खालामनो होननानै आङो फुहैफानो नागिरदों आरो आइजों ओमफ्राय बिखुनजोजों थांफागोन आं फुनो ओमफ्राय फिसालाबो थांफागोन बिदिनो ओमफ्राय बैग्रि फिथाइ जाबोनोसै दुब्लियावहाय बैग्रि फिथाइ दङ जोंनि हायावहाय आरो बिराद गोदै आरो बैग्रिया गोथाव ओमफ्राय दा दंना गैलाथायबा मिन्थिला माने मानसिफोरा बै लायलायबाय थायोना जाहैलायबाय थायो ओमफ्राय दा दंना गैया मिन्थिया थांनाय नायनोसै जानोसै ओमफ्राय ना मोनसे लोगोफोर बिराद दुखुनांथाव जादों एफा खस्थ' ब्लग बानायबाय आङो एथ' खस्थ' बानायबाय आं दिनै फुङाव आरोखि माबा अमा बेदर रेसिपि जि मोजां गोथाव संलायलायनानै लाबोबायमोन आरोखि आङो भिडिअ मोनसे बनायनानै ओमफ्राय दानाबा मा जादों मारै जि इडिट खालामबाय थानाय समावनो मोरै जि डिलिट जाफ्लांखो ना मिन्थिया आरोखि इडिट खालामबाय थानायावनो माखौबा डिलिटआव थुना होफ्लांदों ओमफ्राय बेयावनो माबोरै डिलिट जालांखो मिन्थिला आरो ओमफ्राय थ' माने जेखि जादोला माने ज' जाबाय थांबाय आरो ओमफ्राय बुहुद दुखु नाङो आरोना एथ' खस्थ' बिदि ब्लग बानायनाया नोंसोरबो मिन्थिगौ सोरबा ब्लग बानायनायाव बेसे खस्थ' नांगौ इडिट खालामनाय माबा खालामनाय बिदि खालामखानायफोरानो जुदि डिलिट जायोबा मा जायो गोसोआव दुखु मोनोना थ' लोगोफोर दायो थांनोसै होमबा जोङो दुब्लियाव दालि फुहैनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि फुयो जों दालिखौ आं बारा फुनो रोङा दै ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम फुहैफेरगोन आङो हाबा जानायनिफ्रायनो आरो खामला हाजिराफ्रासो फुहैबाय थायो ओमफ्राय आं फुहैफेरा ओमफ्राय दिनै आं फुहैगोन आरो ना रोङोना रोङा फुनो नायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय जुदि आंनि चेनेलखौ गोदानै नायदोंबा अननानै प्लिज लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो आरो मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ लाइक खालामलांदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होबानो जाबाय आरो हानायमानि आंनि चेनेलखौ शेयार खालामलायदो लोगोफोर लोगोफोर थ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे दालि फुनायावहाय दालि फुनायखौ नायहैफादो आंजों आरोना थ'दो बिदिब्ला उनुसा रोंगोना रोङा दालिखौलाय फुनोलाय रोंगोन नों मायाबा नैहाय गेटआबो बायलालासो जोंना उनुसा गेलेनो खारखुमाबोबाय थायोना रावबो गैयियाव बेखायनो बे टेम्परारि थिंनि गेटखौ होथेना दोननाय जादों नै लोगोफोर जोङो सफैबाय दुब्लियाव दायो नै ए लासि बाराबा इनि हे गोलैगोन लासै थौ ओइ मालायफोरना दालिया मा सेराम जादों जोंनाबा माबायदि जादोंथाय दालि बिफां सोर नुवाखै नै नायना लादो दालि बिफांखौ दालि बिफाङा बिदि जायो नै लोगोफोर दालिखौ फुनानै बिदि जमा दोनो आरो राननायनि ओमफ्रायो उनावहाय जेला मारा होगोन ना अब्ला ज' बुथुमसिगोन आरो बेफोरखौ ओमफ्राय नै दालिया फुनांगौआथ' नै बेफोरनो खोमा मेरला दंलाबायथारो फुनांगौआ नै बिथिंजोबो ओमफ्राय नै बेनिखौ फुखांबाय इथिंनिखौ फुखांबाय आरो ओमफ्राय नै दा इदि दङ इदि नै इदिखौ फुगोन आरो दा ओरैसो फुयो खोमा ना मारै फुयोथाय नै बेखौ बोरै नै बेखौहाय बेखौ लाया दे इयो थिंथिं खालायसो थिंथिं खालायो जि थिंथिं खालाय थासोगारो जोंनियाव खमबावसो इदि फुयो आरो इदि फुयो दालिखौ आंबो फुफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम माने खामलाफोरनो मालाबा आं साहा होनो फैयोना इयावहाय नुदों आरो इदि फुयो मा थाब फुखायो खामलाफोरा मालाय फानलु जाया मानो
आंना माबाया हाथाया मानोबा सादों माबायदि फोनो संख्रिखौ खप्पासे थांबाय संख्रिया खिन्थु फुनानै दसे दोनथ'नानै बैग्रि जाफैबाय जोङो फिसाज्लाजों ने मामि बैग्रि जादोंनि जों दसे जादो दे गोथावबा गोथावना मामा गोथाव फानलुखौ जाया मामा आङो जानाङा नों फानलुखौ आलौगोन ना नोंसोर जाया आंसो जागोन नों एसेल' जाया संख्रिखौ आं बुरजा जागोन मामा आं देरबायना ओंखायनो बुरजा जानो लुगैयो नामा जादो जालाय एसे जाबाय गाबदो नोङो गाबदो बानलु गोसा आलौबाय बिदा लाबोदो आंनो बबाव मोनगोन दैखौ दाना जानो हाला आङो गोसासो दा न'आव जाहैनोसै थांनानै आं बोरै जाबावगोन नोंखौ जाला थ' लोगोफोर नै दायो आङो फुखांनानै थांनोसै आरोना ओमफ्राय गाबोन फैफिनबावनोसै आरोना ओइ नै मामि फैदो गाबोन फैफिनबावनोसै ओमफ्राय दायो जों थांसै ओइ आइमोनखौ नुहुराखैना ओइलाय आइमोना फुगासिनो आइजों माने जोंहा माने आदिसो होदोंनो आरो आं मिन्थियाखैमोन जोंनिखौ आरो बे आइमोनानो आदि होदों ओमफ्राय दानियाथ' आदि होफैनायफ्राबो समान फुफैनांगौना ओंखायनो जोङो फुफैफादों आरो ओमफ्राय गाबोनबो फुफैबावनोसै दसे बेबायदिनो ओरैनो थास्लायस्लाय ना मा होनो लोगोफोर ने खामानि मावनांगौ मावाबा ओरैनो मोनजायो ने स' लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो थ' बाय बाय आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच एन्ड लाभ इउ अल बाय बाय